खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदांस्रि मोसाहारि मोनसे गेदेर खौरां अनलाइन पेमेन्टआव गोदान सुबिदा फैदों बेबारनिफ्राय अनलाइन पेमेन्ट खालामनाया इन्टारनेट गैयाजासे खालामनो हागोन नेटवर्कनि जेंना जाब्लाबो नोंथाङा जेबो जिंगा सिनांगौ गैला मानोना अफलाइन मडनि गेजेरजोंनो नोंथाङा रांनि लेनदेन खालामनो हागोन नंगौ इउपिआई लाइटआ गोदान आखुथायफोर लाबोदों इउपिआई लाइटनि गेजेरजोंनो नोंथाङा नेटवर्क गैयाजासे अफलाइन मडनि गेजेरजों लेनदेन खालामनो हागोन थारैनो नोंथाङा इउपिआई 123 पे नि गेजेरजों ट्रेन्जेक्सन खालामनो हागोन मख'नो गोनांदि बे बारनिफ्राय गामियारि ओनसोलफोराव नेटवर्कनि जेंना जाब्लाबो जेबो जिंगा सिनांगौ गैला नोंथाङा इउपिआई 123 पे नि गेजेरजों 5,000 रांनिफ्राय 10,000 रांनि गेजेराव लेनदेन खालामनो हागोन आरो आधार ओटिपि नि गेजेरजोंबो इउपिआई 123 पे आव ट्रेन्जेक्सन खालामनो हागोन लोगोसे नोंथाङा आईवीआर नम्बरनि गेजेरजों भइस पेमेन्ट खालामनो हायो बेनि थाखाय नोंथाङा गिबियाव आईवीआर नम्बरखौ कल खालामनांगोन लोगोसे रां होनायनि सुबिदायाबो मिस कलनि गेजेरजोंनो दं नैथियाव नोंथाङा राव सायख'नांगोन बेनि उनाव नोंथाङा बेंक एकाउन्टखौ इउपिआई 123 पे जों लिंक खालाम आरो ब्रैथियाव नोंथांनि डेबिट कार्डनि फोरमायथिखौ जमा खालाम लोगोसे बाथियाव इउपिआई पिनखौ हो बेनि उनाव नोंथांनि मबाइलाव इउपिआई 123 पे जों लिंक जाबाय होनना मोनसे मेसेज फैगोन थारैनो बेनि थांखिया डिजिटेल पेमेन्टफोरखौ आरोबाव जौगाहोनाय खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदांस्रि मोसाहारि मोनसे गेदेर खौरां अनलाइन पेमेन्टआव गोदान सुबिदा फैदों बेबारनिफ्राय अनलाइन पेमेन्ट खालामनाया इन्टारनेट गैयाजासे खालामनो हागोन नेटवर्कनि जेंना जाब्लाबो नोंथाङा जेबो जिंगा सिनांगौ गैला मानोना अफलाइन मडनि गेजेरजोंनो नोंथाङा रांनि लेनदेन खालामनो हागोन नंगौ इउपिआई लाइटआ गोदान आखुथायफोर लाबोदों इउपिआई लाइटनि गेजेरजोंनो नोंथाङा नेटवर्क गैयाजासे अफलाइन मडनि गेजेरजों लेनदेन खालामनो हागोन थारैनो नोंथाङा इउपिआई 123 पे नि गेजेरजों ट्रेन्जेक्सन खालामनो हागोन मख'नो गोनांदि बे बारनिफ्राय गामियारि ओनसोलफोराव नेटवर्कनि जेंना जाब्लाबो जेबो जिंगा सिनांगौ गैला नोंथाङा इउपिआई 123 पे नि गेजेरजों 5,000 रांनिफ्राय 10,000 रांनि गेजेराव लेनदेन खालामनो हागोन आरो आधार ओटिपि नि गेजेरजोंबो इउपिआई 123 पे आव ट्रेन्जेक्सन खालामनो हागोन लोगोसे नोंथाङा आईवीआर नम्बरनि गेजेरजों भइस पेमेन्ट खालामनो हायो बेनि थाखाय नोंथाङा गिबियाव आईवीआर नम्बरखौ कल खालामनांगोन लोगोसे रां होनायनि सुबिदायाबो मिस कलनि गेजेरजोंनो दं नैथियाव नोंथाङा राव सायख'नांगोन बेनि उनाव नोंथाङा बेंक एकाउन्टखौ इउपिआई 123 पे जों लिंक खालाम आरो ब्रैथियाव नोंथांनि डेबिट कार्डनि फोरमायथिखौ जमा खालाम लोगोसे बाथियाव इउपिआई पिनखौ हो बेनि उनाव नोंथांनि मबाइलाव इउपिआई 123 पे जों लिंक जाबाय होनना मोनसे मेसेज फैगोन थारैनो बेनि थांखिया डिजिटेल पेमेन्टफोरखौ आरोबाव जौगाहोनाय खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदांस्रि मोसाहारि मोनसे गेदेर खौरां अनलाइन पेमेन्टआव गोदान सुबिदा फैदों बेबारनिफ्राय अनलाइन पेमेन्ट खालामनाया इन्टारनेट गैयाजासे खालामनो हागोन नेटवर्कनि जेंना जाब्लाबो नोंथाङा जेबो जिंगा सिनांगौ गैला मानोना अफलाइन मडनि गेजेरजोंनो नोंथाङा रांनि लेनदेन खालामनो हागोन नंगौ इउपिआई लाइटआ गोदान आखुथायफोर लाबोदों इउपिआई लाइटनि गेजेरजोंनो नोंथाङा नेटवर्क गैयाजासे अफलाइन मडनि गेजेरजों लेनदेन खालामनो हागोन थारैनो नोंथाङा इउपिआई 123 पे नि गेजेरजों ट्रेन्जेक्सन खालामनो हागोन मख'नो गोनांदि बे बारनिफ्राय गामियारि ओनसोलफोराव नेटवर्कनि जेंना जाब्लाबो जेबो जिंगा सिनांगौ गैला नोंथाङा इउपिआई 123 पे नि गेजेरजों 5,000 रांनिफ्राय 10,000 रांनि गेजेराव लेनदेन खालामनो हागोन आरो आधार ओटिपि नि गेजेरजोंबो इउपिआई 123 पे आव ट्रेन्जेक्सन खालामनो हागोन लोगोसे नोंथाङा आईवीआर नम्बरनि गेजेरजों भइस पेमेन्ट खालामनो हायो बेनि थाखाय नोंथाङा गिबियाव आईवीआर नम्बरखौ कल खालामनांगोन लोगोसे रां होनायनि सुबिदायाबो मिस कलनि गेजेरजोंनो दं नैथियाव नोंथाङा राव सायख'नांगोन बेनि उनाव नोंथाङा बेंक एकाउन्टखौ इउपिआई 123 पे जों लिंक खालाम आरो ब्रैथियाव नोंथांनि डेबिट कार्डनि फोरमायथिखौ जमा खालाम लोगोसे बाथियाव इउपिआई पिनखौ हो बेनि उनाव नोंथांनि मबाइलाव इउपिआई 123 पे जों लिंक जाबाय होनना मोनसे मेसेज फैगोन थारैनो बेनि थांखिया डिजिटेल पेमेन्टफोरखौ आरोबाव जौगाहोनाय खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदांस्रि मोसाहारि मोनसे गेदेर खौरां अनलाइन पेमेन्टआव गोदान सुबिदा फैदों बेबारनिफ्राय अनलाइन पेमेन्ट खालामनाया इन्टारनेट गैयाजासे खालामनो हागोन
नेटवर्कनि जेंना जाब्लाबो नोंथाङा जेबो जिंगा सिनांगौ गैला मानोना अफलाइन मडनि गेजेरजोंनो नोंथाङा रांनि लेनदेन खालामनो हागोन नंगौ UPI लाइटआ गोदान आखुथायफोर लाबोदों UPI लाइटनि गेजेरजोंनो नोंथाङा नेटवर्क गैयाजासे अफलाइन मडनि गेजेरजों लेनदेन खालामनो हागोन थारैनो नोंथाङा UPI 123 पेनि गेजेरजों ट्रेन्जेक्सन खालामनो हागोन मख'नो गोनांदि बे बारनिफ्राय गामियारि ओनसोलफोराव नेटवर्कनि जेंना जाब्लाबो जेबो जिंगा सिनांगौ गैला नोंथाङा UPI 123 पेनि गेजेरजों 5,000 रांनिफ्राय 10,000 रांनि गेजेराव लेनदेन खालामनो हागोन आरो आधार OTPनि गेजेरजोंबो UPI 123 पेआव ट्रेन्जेक्सन खालामनो हागोन लोगोसे नोंथाङा IVR नम्बरनि गेजेरजों भइस पेमेन्ट खालामनो हायो बेनि थाखाय नोंथाङा गिबियाव IVR नम्बरखौ कल खालामनांगोन लोगोसे रां होनायनि सुबिदायाबो मिस कलनि गेजेरजोंनो दं नैथियाव नोंथाङा राव सायख'नांगोन बेनि उनाव नोंथाङा बेंक एकाउन्टखौ UPI 123 पेजों लिंक खालाम आरो ब्रैथियाव नोंथांनि डेबिट कार्डनि फोरमायथिखौ जमा खालाम लोगोसे बाथियाव UPI पिनखौ हो बेनि उनाव नोंथांनि मबाइलाव UPI 123 पेजों लिंक जाबाय होनना मोनसे मेसेज फैगोन थारैनो बेनि थांखिया डिजिटेल पेमेन्टफोरखौ आरोबाव जौगाहोनाय खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि मोनसे गेदेर खौरां अनलाइन पेमेन्टआव गोदान सुबिदा फैदों बेबारनिफ्राय अनलाइन पेमेन्ट खालामनाया इन्टारनेट गैयाजासे खालामनो हागोन नेटवर्कनि जेंना जाब्लाबो नोंथाङा जेबो जिंगा सिनांगौ गैला मानोना अफलाइन मडनि गेजेरजोंनो नोंथाङा रांनि लेनदेन खालामनो हागोन नंगौ UPI लाइटआ गोदान आखुथायफोर लाबोदों UPI लाइटनि गेजेरजोंनो नोंथाङा नेटवर्क गैयाजासे अफलाइन मडनि गेजेरजों लेनदेन खालामनो हागोन थारैनो नोंथाङा UPI 123 पेनि गेजेरजों ट्रेन्जेक्सन खालामनो हागोन मख'नो गोनांदि बे बारनिफ्राय गामियारि ओनसोलफोराव नेटवर्कनि जेंना जाब्लाबो जेबो जिंगा सिनांगौ गैला नोंथाङा UPI 123 पेनि गेजेरजों 5,000 रांनिफ्राय 10,000 रांनि गेजेराव लेनदेन खालामनो हागोन आरो आधार OTPनि गेजेरजोंबो UPI 123 पेआव ट्रेन्जेक्सन खालामनो हागोन लोगोसे नोंथाङा IVR नम्बरनि गेजेरजों भइस पेमेन्ट खालामनो हायो बेनि थाखाय नोंथाङा गिबियाव IVR नम्बरखौ कल खालामनांगोन लोगोसे रां होनायनि सुबिदायाबो मिस कलनि गेजेरजोंनो दं नैथियाव नोंथाङा राव सायख'नांगोन बेनि उनाव नोंथाङा बेंक एकाउन्टखौ UPI 123 पेजों लिंक खालाम आरो ब्रैथियाव नोंथांनि डेबिट कार्डनि फोरमायथिखौ जमा खालाम लोगोसे बाथियाव UPI पिनखौ हो बेनि उनाव नोंथांनि मबाइलाव UPI 123 पेजों लिंक जाबाय होनना मोनसे मेसेज फैगोन थारैनो बेनि थांखिया डिजिटेल पेमेन्टफोरखौ आरोबाव जौगाहोनाय खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि मोनसे गेदेर खौरां अनलाइन पेमेन्टआव गोदान सुबिदा फैदों बेबारनिफ्राय अनलाइन पेमेन्ट खालामनाया इन्टारनेट गैयाजासे खालामनो हागोन नेटवर्कनि जेंना जाब्लाबो नोंथाङा जेबो जिंगा सिनांगौ गैला मानोना अफलाइन मडनि गेजेरजोंनो नोंथाङा रांनि लेनदेन खालामनो हागोन नंगौ UPI लाइटआ गोदान आखुथायफोर लाबोदों UPI लाइटनि गेजेरजोंनो नोंथाङा नेटवर्क गैयाजासे अफलाइन मडनि गेजेरजों लेनदेन खालामनो हागोन थारैनो नोंथाङा UPI 123 पेनि गेजेरजों ट्रेन्जेक्सन खालामनो हागोन मख'नो गोनांदि बे बारनिफ्राय गामियारि ओनसोलफोराव नेटवर्कनि जेंना जाब्लाबो जेबो जिंगा सिनांगौ गैला नोंथाङा UPI 123 पेनि गेजेरजों 5,000 रांनिफ्राय 10,000 रांनि गेजेराव लेनदेन खालामनो हागोन आरो आधार OTPनि गेजेरजोंबो UPI 123 पेआव ट्रेन्जेक्सन खालामनो हागोन लोगोसे नोंथाङा IVR नम्बरनि गेजेरजों भइस पेमेन्ट खालामनो हायो बेनि थाखाय नोंथाङा गिबियाव IVR नम्बरखौ कल खालामनांगोन लोगोसे रां होनायनि सुबिदायाबो मिस कलनि गेजेरजोंनो दं नैथियाव नोंथाङा राव सायख'नांगोन बेनि उनाव नोंथाङा बेंक एकाउन्टखौ UPI 123 पेजों लिंक खालाम आरो ब्रैथियाव नोंथांनि डेबिट कार्डनि फोरमायथिखौ जमा खालाम लोगोसे बाथियाव UPI पिनखौ हो बेनि उनाव नोंथांनि मबाइलाव UPI 123 पेजों लिंक जाबाय होनना मोनसे मेसेज फैगोन थारैनो बेनि थांखिया डिजिटेल पेमेन्टफोरखौ